खुलुमबाय लोगोफोर, बर'नि रानि 2.0 चेनेलाव गोजोन फुंबिलिनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। दिनै 11 एप्रिल 2026 सनिबार बाराय। नोंथांमोना दिनैनि सानसेयारि फानजामुथि फरायथिनाय भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्ट दंब्ला जोबजासिम नायलांजोबबानो जाबाय आरो लोगोसेनो बर'नि रानि 2.0 चेनेलाव दिनैसो गोदानै फैदोंब्ला बर'नि रानि 2.0 चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। फै दानिया मोनथिना लादोनि मोनजिनै राशिफोरा दिनैनि सानाव बोरै बारलांगोन बेनि सोमोन्दै। गिबि राशि महरै मेष राशि। राशि बायदियै दिनैनि सानाव मेष राशिफोरा केरियारजों सोमोन्दो थानाय जाथायाव जौगासारनाय मोननो हागोन। गथ' गथायफोरा सोलोंथाइ आरो स्कुल कलेजजों सोमोन्दो थानाय खामानियाव एसे एनै जेंना मोनखांनो हागौ। खामानि फारसे गाब गोनां जानानै फैगोन। नखरजों सोमोन्दो थानाय खायसे आद्रा खामानिफोरा आबुं महर मोनखांगोन। लोगोआरिफोरनि मदद मोननो हागोन। जब मावग्राफोरनि थाखाय दिनैनि साना मोजां सान। हान्था मेला बायनो सानदोंब्ला बेयो मोजां। मेष राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला। वृषभ राशि। राशि बायदियै सावस्रिखौ लानानै सांग्रां थानाया मोजां। सोमोन्दोआरिफोरजों फैसानि लांलाय लाबोलाय फारसे सानै हयै थिरांथा लानाया गोनांथि, नङाब्ला नुकसान सहायनो गोनां जानो हागौ। जिउनि लोगोजों गोसोखौ गोजोननाय मोनखांगोन। जायफोरा गावबा गावनि खामानिखौ सोलायहोनो सानदों बिथांमोना जाफुंसार जागोन। थासारियाव गोथौ मेलेम बाहायना खामानि मावलांनाया मोजां। फरायसाफोरनि थाखाय मोजां सान। वृषभ राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों लैथो गाब। मिथुन राशि। राशि बायदियै दिनै खस्थ'नि फिथाइ आरो बरादा जयै हेफाजाब होगोन। गोबाव समनिफ्राय थाबथानाय खामानिफोरा आबुं महर मोनखांगोन। खायसेफोरा नोंथांखौ नुनानै मेगन सानो हागौ, बेखायनो गावनि सानथौफोरखौ गुबुननि सिगाङाव फोरमायथिनाया मोजां नङा। खरसा फारसे सांग्रां थानाया मोजां। फरायसाफोरनि थाखाय नारसिनथाया बांनो हागौ। मिथुन राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा। कर्कट राशि। राशि बायदियै दिनैनि सानाव नोंथांमोननि साना जोबोर मोजाङै बारलांगोन। समाजारि खामानिफोराव मान सन्मान बारायगोन। नखरारि धोनजों सोमोन्दो थानाय जाथायफोराव मुलाम्फा मोननो हागोन। नखराव खुसियै दिन बारलांहोनो हागोन। दावबायनाय बिथिङाव मोजाङैनो बारलांगोन। जुलि जानायफोरनि थाखाय मोजां सान। मोजां मोनलायनायफोरनि थाखायबो दिनैनि साना गाहामैनो बारलांगोन। फरायसाफोरा सोलोंथाइ फारसे गोसो होनाया मोजां। कर्कट राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर। सिंह राशि। राशि बायदियै आयेनजों सोमोन्दो थानाय जाथायफोराव जानगार जाना थानाया मोजां। थासारिया गोरायैनो बारलांगोन। जिउनि लोगोनिफ्राय आबुं हेफाजाब मोननो हागोन। फरायसाफोरा सोलोंथाइ फारसे मोजां बारलांगोन। सिंह राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला। कन्या राशि। राशि बायदियै दिनैनि सानाव नोंथांमोननि बरादा आबुङै हेफाजाब होगोन। जाय खामानिखौ मावनो नाजागोन बेयावनो जाफुंसार जानो हागोन। जिउनि लोगोजों बहाबा बेरायग्लांहैनो हागौ। सोमोन्दोआ गोदै मिलौदो जागोन। सोमोन्दोआरिफोरनो फैसा दाहार होनाया मोजां नङा। फरायसाफोरा सोलोंथाइ फारसे गोसो होनाया मोजां। सावस्रि बिथिङाव गाहामैनो बारलांगोन। कन्या राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां। तुला राशि। दिनैनि सानाव तुला राशिनि सुबुंफोरा गाहामैनो बारलांगोन। फिसा फिसौनि फारसे मोजां खौरां मोननो हागोन। नखराव मोजां खामानि जाफुंसारगोन। आइजो लोगोनिफ्राय मदद मोनगोन। बिमा बिफानिफ्राय हेफाजाब मोननो हागोन। लोगो लेवाफोरजों बेरायग्लांनो थांनो खाबु मोनगोन। साख्रि बाख्रिनि मोजां खौरां मोननो हागोन। धोन सम्पति आरो बेफार फालांगियाव आय बारायहोनो हागोन। सावस्रि बिथिङाव एखे रोखोमैनो बारलांगोन। जानाय लोंनाय फारसे नोजोर होनाया मोजां। तुला राशिफोरा केरियार बिथिङाव मुलाम्फा खालामनो हागोन। मोजां मोनलायनायाव गोजोन खुसियै सम बारलांहोनो हागोन।
बिमा बिफानि सावस्रि फारसे नोजोर होनाया मोजां। गोनांथि जानाय सुबुंफोरनो जानाय लोंनाय थामहिनबा जायखिजाया मुवा बेसाद दान होनो हायोब्ला मोजां। तुला राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों गलाब आरो निला। वृश्चिक राशि बायदियै दिनैनि साना जोबोर मोजाङै बारलांगोन। खामानि थिलियाव रंजा बाजायै लोगोफोरजों सम हगारहरनो हागोन। नखर संसाराव गोजोन खुसियै बारलांगोन। मान सन्मान बारायहोनो हागोन। मोजां मोनलायनाय फारसे अनथोब मोननो हागौ। सावस्रि बिथिङाव लोरबांथि मोनखांनो हागौ। केरियार फारसे प्रम'सन मोननो हागोन। खामानिनि बिबाङा बांगोन। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय गोजाम खोथा बाथ्राफोरा जाखांफैनो हागौ। नखरारि खामानि फारसे गोसो जगोन। वृश्चिक राशिनि फरायसाफोरा सोलोंथाइ फारसे गोसो होनाया मोजां। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा आरो गोसोम। धनु राशि बायदियै दिनैनि साना मोजाङैनो बारलांगोन। बिमा बिफानिफ्राय मोजां खौरां मोननो हागोन। देरहासारनाय मोननो हागोन। धोन सम्पति आरो बेफार फालांगियाव जौगासारनाय मोननो हागोन। सावस्रि बिथिङाव सांग्रां जानाया मोजां। केरियार बिथिङाव गोजौ मासिथिं आवगायलांनो हागोन। मोजां मोनलायनाय फारसे मोजां गोसो बायदि जिउनि लोगो मोननो हागोन। धनु राशिफोरा नखर संसाराव गोजोनैनो बारलांगोन। उपाय महरै इसोर हनुमानखौ फुजियोब्ला मोजां। हान्थिनाय मुवा बेसाद बायनो सानदोंब्ला बेयो मोजां। धनु राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों फान्थाव गाब। मकर राशि बायदियै दिनैनि सानाव नोंथांमोना गोसोबायदि जौगासारनाय मोननो हागोन। बे बिथिङाव नोंथांमोना गोब्राबै नाजाथाबनाया गोनांथि। सावस्रि बिथिङाव एसे एनै सांग्रां जानाया मोजां। थासारिया गाब गोनां जानानै फैगोन। थाबथानानै थानाय फैसाफोरखौ मोनफुंनो हागोन। बेफार फालांगियाव मुलाम्फा खालामनो हागोन। जब मावग्राफोरजों प्लेनिंफोरा सोलायजानो हागौ। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय मोजां सान। नखर संसाराव एसे एनै जेंना नुजाथिनो हागौ। सोलोंथाइ फारसे गोसो होनाया मोजां। मकर राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला आरो गोसोम। कुम्भ राशि बायदि दिनैनि सानाव नोंथांमोना सांग्राङै सोलिलांनाया मोजां। सावस्रि बिथिङाव सांग्रां जानाया मोजां। बायदिसिना खामानिनिफ्राय गोजानाव थानाया गोनांथि। नखरारिफोरजों गोरोबलायना सोलिलांनाया मोजां। कुम्भ राशिफोरा धोन सम्पति फारसे बृद्धि बारायहोनो हागोन। मोजां मोनलायनाय बिथिङाव गोरोबलायनाय फैगोन। हौवा हिन्जावनि गेजेराव अनज्लायनाय सोमजिखांगोन। सरासनस्रायै नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला। मीन राशि बायदियै मीन राशिफोरा दिनै धोरोमारि खामानिजों मुखुब थानो गोनां जानो हागौ। नखराव गोजोन फैगोन। गोसोआव गथ' गथायनि जेंना नुजाथिनो हागौ। सावस्रि बिथिङाव एसे एनै जेंना नुजाथिनो हागौ। केरियार फारसे सोलो गोनां राजखान्थिगिरिफोरनि नोजोर गोग्लैनो हागौ। मोजां मोनलायनायफोरजों मोजां सम हगारहरनो हागोन। नखराव गथ' गथायनि मिजिंजों खायसे बिसि फिसायनि गेजेराव दावराव सोमजिखांनो हागौ। उपाय महरै इसोर गणेशनि मुङै फुजा बावोब्ला मोजां। मीन राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथांस्रो। लोगोफोर, जाय बिथांमोना दिनैनि सानसेयारि फान्जामुथि फरायथिनाय भिडिअ'खौ जोबजासिम नायजोबलांबाय, बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय आरो बेजों लोगोसे नोंथांमोना दिनैनि बे भिडिअ'खौ नोंथांमोननि लाइफआव एसेब्लाबो इउजफुल मोनदोंब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव।